हजाग्री एबा लक्षी मताई नक नक थिगै लुकुरक मताई खाइलायो तै खुलुमलायो फियाबा लक्षी मताईनि कथार छलक काइसा सेलेंमा सिंजा तै वानामा सिंजा पातेमं पाटिखा कक्तमं खा चा सालनि हर मुंगिया कामी थानानि बिसिङाव खबजा काइसा आमचायो लक्षी मताई प्रसाद चाथानि बिसि चिद उमरनि उमर सक्चु गिया बुरैनो रमफ्रेमानि पातेमं पाटिखा कक्तमान बिसिंति साइमान खा कितिस देब्बर मातै रमफ्रे जाकनाय बिसि दकची उमर सक्चु गिया बुरै पालक बेख्लायि प्रसाद चाना थांथानि वनो गोबां दलनि बिसिङाव गुबुननि दलकनो सिक्रि सक्रवि खारि रहरु खितिस देब्बरमा तै आबनि यागुलो अब उमर सक्चुया बुरैनो खितिस देब्बरमा मुनाक थायो तलांगै ते कुबुनि खरकनि दल नरिंगै बनो रमफ्रेका हर हर पुंनो रमफ्रे जागमनि यागुलोनो ओ उमर सक्चुया बुरै आबनि यागुलो कक्ति सालनि फुंगो रमफ्रे जागनाय बुरै साक साइचुं बिनि नगो सगिमानि उलोनो जे पातेमं पाटिखा बिनि लगियो लक्षी मताइनि हर हरपुं ओ कग्रंनो सामानि उलोनो तै बिनि मा फासं कक्ति सालनि फुंगो तै रमफ्रे जागनाय उमर सक्चुया बुरै बरक मुंगिया कामी थानावो थांगै बरकनि पातेमंनि कक साविमानि उलोनो मुंगिया कामी थानानि पुलिस रक ओ उमर सक्चुया बुरैनो कक सिंपनिंमानि उलो मुंगिया कामी पुलिस केस रेजिस्टार खलायु ओ पातेमंनो तै रमफ्रेनाय रकनो तै केस नंबर 18/2023 and 37686 POCSO सेक्शनो रमफ्रेनाय खरक थामनो तिनि कक्ति सालो मुंगिया कामी थानानि पुलिस रक नाइतुं मुंगो अंखारमानि उलोनो बरनो रमै मानु रमफ्रेनाय खरक थामनो ताबुक रमै आलंगो चबितनि जाखा ओ पातेमंरकनो तैनो आमजेयो लुकुरक वाना लाइजाक तै उरनां लाइजाक ओ माहाय कथार सालो सेलेंमा सिंजा पातेमं पातेमानि बाय এবং बरंनि भिडिअते तदन्त खालायै जे गेंग्रेब खायनाय खरक थाथावनो जों रमै ताबो जों तुबि फैगा ओंखाय खोना जों बरंनो कोड प्रडिउस खालायनाय सर केस नम्बर हंके मुंगिया कामी थानानि 18/2023 सेक्शन अंका 376 ओंखाय क तमको DA सेक्शन दिखा अब लगे लगे पक्सोनी केस बसंग दिखा जेहेतु माइनर्स राय बुरै सर पातेमं तो मियानि बेपार या कक्त ममाखा साब अनेक कदकमान यागलो दाम नै तामनि बिसिङाव भागे सल्भ खालाय भागे रमै माखाबो जों खबर मांखा हंकानो जेनेरो फायगा हंकानो असिनो बाय आं अंखलायका स्टाफ लांनि थांका बुरैनो पक्तुन सुंमानि परे खरकजाना रंखा रमनी परे कई बना इंटरोगेशन खायका हंकानो ताई खरंगनि मुं फायका हंके बरंनो बसुं थाङै कलामपुर थाङै रमैना हारि फैगा बांला बाय